हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबियाव गिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलाव आरोबाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर आङो दिनैहाय आरोबाव मोनसे पलिटिक्सनि भिडिअखौनो लानानै फैनाय जादों। अन्नानै गाज्रि दामोन। जों मिथिगौ बड'लेण्डआवहाय आसामनि सिङाव थानाय बिटिआरआवहाय रायजो राजाफ्रा दैदेनगिरिफोरखौहाय खौसेथिखौहाय हास्थायदों। नाथाय रायजोफोरनि हास्थायनाय बायदि जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा मावनो होननानै सानाखै। दा आं बिथांमोननि गेजेरावहाय सोर मा बाथ्रा बुंदों बेखौहाय आं नोंथांमोननोहाय एसे सिगांनो भिडिअनि गेजेरजोंहाय दिन्थिनानै होनाय जासिगोन। नोंथांमोना खोनासंलांदो, बिनि उनावसो आङो बे भिडिअनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनानैहाय होनाय जागोन। स' अब्ला फैदो जों भिडिअखौ एसे खोनासंनानै लाग्रोदोनि सोर मा बुंदों। बिपिएफ आरो इउपिपिएलनि मोननै हान्जानि गेजेराव गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनायनि सावरायनाया सोलिबाय थादों। बियो मोनथामसो राउन्ड सावरायनाय जाखांबाय। ইউপিপিএল আৰু বিপিএফ দল একেলগ হৈ ইলেকশ্যন খেলিলে বা তেওঁলোক একেলগে হ'লে মই ভাবোঁ ই এটা পজিটিভ কথা, ই এটা ইতিবাচক দিশ আৰু বিজেপি দলে তাক আদৰণি জনাব। আৰু বিজেপি দলৰ এই ক্ষেত্ৰত যিটো ৰিয়েকশ্যন হ'ব এইটো পজিটিভ থাকিব, ইতিবাচক থাকিব। কিন্তু এই আলোচনাত বিজেপিৰ কোনো মধ্যস্থতাৰ ভূমিকা নাই। কিন্তু দুইটা দল লগ লাগিলে বিজেপিয়ে ভাল পাব, কাৰণ আমি বড়ো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত একতা আৰু সমন্বয় বিচাৰোঁ। दङ मथथे जमदुवार हिसाबै दिनैनि दिनाव जों बुंनो हायो स्पष्ट जाबाय जमदुवार समष्टि हिसाबै बिपिएफ दला देरहाफिनबाय। आगोलावबो देरहादों, एबारबो देरहागोन। सावरायनाया बिपिएफ आरो इउपिपिएल सावरायनाया जागासिनो दं, खेबनै खेबथाम जाबाय। सावरायनाया मोजाङानो जानांगौ, जायोबा मोजां। आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों। किन्तु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे इउपिपिएलनि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं। थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों, नस्थ' खालामनो नाजादों। बिसोर बुंदों जे इउपिपिएल आरो बिपिएफ मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो। खिन्थु बे खोथाया नङा। थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफानानै जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय। प्रमदानो बिटिसिनि चिफ जाखासिगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफ्रा माने जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों। बे एकदम मिसा खोथा। आङो बिटिसियावनो थागोन। बिटिसियावनो जोङो खामानि मावनांगौ दङ। दिसपुराव जों जेबो खामानि गैया। बोरै खौसे जायो जाया, सिट शेयारिं बोरै खालामा बे सावरायबाय थादों। दा जेबो बुंनो हाया। जोंना खोथाया मा, दा बिपिएफ हान्जाया सरकार दानाया 100%। जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन। थांनाया मोजां, मानसिया एसे गेसें जानांगौ, होनबा मोजां खामानि मावनो। बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया। थांनायफोरखौ मोजांसिन मोनदों आं। जायफोर थांदों बिसोर थांथोंसै, आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों। खिन्थु जोङो बिपिएफआ 2025आव 100% सरकार दागोन बास। जोङो थांनोसो होगासिनो दं। सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोरखौ। बिराद मोजां दे। आं बिसेस बुंनो नागिराखैमोन। मैया आंबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बाथ्राखौ खोनादों। जायखिजाया बर' हारिया, साफ्रोमबो बर' फिसाया, मुलुगाव थानाय साफ्रोमबो बर'आनो दिनै बर'नि राजखान्थि समाज बेबस्थाखौ खौसे जाजानो लुबैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जा हांख्रायनाय आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि जा लुबैनाय, बे लुबैनायखौ जाफुंहोनायाव जोंनि इउपिपिएल सरकारा जेब्लायबो दङ। बिथाङा गावनि राजखान्थि सार्थनि थाखाय बेखौ बुंनो हागौ, खिन्थु जोंनि इउपिपिएलआ जिखुनु पर्यायसिम थांनानैबाबो बर' हारिखौ खौसेथि खालामनायाव जों जेब्लायबो दङ। मा होनदों? उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जों थियारि जानानै दङ आरो देरहानायाथ' जों देरहाखागोन। कन्टेस्ट होनायथ' जोंनाव गैखाया। स' अब्ला रायजोफोर जोङो मिथिबाय
बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा बाथ्रा बुंखो बेयाव जोङो गिबियावनो UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारिनिफ्राय खोनाबाय, आसामनि चिफ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनिफ्राय खोनाबाय, हाग्रामा महिलारि सारनिफ्राय जोङो खोनाबाय, आरो जोबनायाव जोङो हाग्रा बिफाननि मन्त्रि UPPL नि रन्जित बसुमतारी सारनिफ्राय जोङो मिथिनो मोनबाय। दा बे साब्रै लिडार्सफोरनि गेजेरावहाय आङो सासे मानसिनि बुंनाय रावखौहाय साबजानाय मोनाखै। बर' हारिनि रायजो राजाफ्रा हास्थायदों खौसेथिनि बाथ्रा। जोङो खोनागासिनो दङ खौसेथिनि थाखाय सावरायलायदों होननानै। नंगौ, UPPL सरकारा बर' हारिखौहाय खौसेथियाव लाबोनो थाखाय गोजोन गोरोबथा गोजोनै संसार जालांनो थाखाय सेस्था खालामदों। नाथाय हाग्रामा महिलारि सारा मा सानदों? दिनै हाग्रामा महिलारि सारनि बुंनायनि रावनिफ्रायनो जोङो मिथिनो हायो जे हाग्रामा महिलारि सारा माब्लाबाबो जिबनावबो थैनानै थांब्लाबो बिथाङा खौसे जानायावहाय गैया। आरो बिथाङा फोरमायदों बेयावहाय खौसेथिनि रायलायनायावहाय गावगा नुजाहैनो हायाखै होननानै बुंदों, गुबुनखौसो फाथायहरदों। मानो? जुदि बियो बर' हारि आरो बर'नि लिडार्सफोरजोंहाय जयै थालायनानैहाय खामानि मावलांनायसै होननानै सानदोंमोनब्ला अब्ला हाग्रामा महिलारि सारा मानो बे खौसेथिनि रायलायनायावहाय गोजोन गोरोबथानि रायलायनायावहाय नुजाहैनो हायाखिसै? स' अब्ला जोङो सोरखौ गादि लुबैसुला होननानैहाय जोंनो हमनो हायो? नोंथांमोना सोरखौ सानखो गादि लुबैसुला होननानैहाय? फारसेथिं बुंदों हाग्रामा महिलारि सारा खौसेथिखौ आंबो हास्थायो, नाथाय बिथाङा गोसो गोरबोजों हास्थायाखै, खुगाजोंल' हास्थायो होननानै बुंदों। जुदि बिथाङा खौसेथिखौ हास्थायोमोनब्ला अब्ला बियो मानो जमदुवार पार्टिखौहाय बे जमदुवार ओनसोलजोंहाय बिसोरजोंहाय लोगो नांनानै आरोबाव BPF खौहाय देरहाबावगोन होननानैहाय मानो बुंनानै होबावखो? बेयावहाय खौसे जाखाबायब्ला खौसेथियैनो मावखानोसैब्ला अब्ला हाग्रामा महिलारि सारा बे बाथ्राखौ मानो बेखेवखो? आरो मोनसे बाथ्राखौहाय रन्जित बसुमतारीया बुंदोंमोन, आं बेयाव होनाय जायाखै। रन्जित बसुमतारीया बुंदों हाग्रामा महिलारिनिसो साननाय होननानै। माखौ बुंदों मिथिबायना? हाग्रामा महिलारिया जे पलिटिक्सनि बाथ्रा बुंदों, UPPL सरकारा खौसेथिनि नामावहाय पलिटिक्ससो खालामदों होननानै बुंदों। बे बाथ्राखौहाय हाग्रामा महिलारि सारनि साननायसो होननानै रन्जित बसुमतारी सारा बुंदों। थारैनो नंगौबो खोमा। हाग्रामा महिलारि सारानो गोसोजों गोसो पलिटिक्सनि बाथ्राखौसो सानदों खोमा, ओरैनो आन्दाजैनो बुंदों खोमा। UPPL सरकारखौहाय सावरायनायावहाय BPF पार्टिनि दैदेनगिरि मेम्बार्सफोरखौहाय रेक्सा फेक्सा खालामनानै होनो नागिरदों होननाय बुंनाय बाथ्राफ्रा खिजाने हाग्रामा महिलारि सारनि गोसो गोरबोजों साननायसो खोमा। बेखायनो रन्जित बसुमतारी सारा थांखिनानै बे बाथ्राखौहाय बुंदों। दा आंनि मेइन साननाया बेनो जे खौसे जानोब्ला, खौसेखौ लुबैदोंमोनब्ला हाग्रामा महिलारि सारा मानो थांनानै रायलायहैयाखै आरो मानो बे जमदुवारखौ लाफानानैहाय बियो आरोबाव इलेक्सन गेलेनो नागिरखो? अब्ला गादि लुबैसुलाया सोर? रायजोफोर। UPPL आ 2020 मायथाइनिफ्रायनो देरहाबोनाय मोनसे पार्टी, नंगौना नङा? अब्ला हाग्रामा महिलारिया जेनबोबाय थादों। अब्ला बे जेननाय मानसिनावहाय देरहानाया माब्रै आथिं खुलुमनो? नोंथांमोना बुजिदो। आरो मोनसे इम्पर्टेन्ट खोथा बुंनानै बेवहाय हाग्रामा महिलारि सारा खौसेनि बाथ्राखौहाय BPF पार्टिया बुङाखै होननानै बुंदों, UPPL सरकारासो बुंदों। अफकर्स UPPL सरकारा रायजो राजानि हास्थायनाय बायदि मावनो थाखाय खौसेथि गोरोबलायनायखौहाय हास्थायदों। बेनिखायनो बिथांमोना बिरोधी पार्टिखौहाय खौसेयाव लाबोनो थाखाय सेस्था खालामदों, नाथाय बिसोरो गनायाखै। गनायखानायबो नङा बिसोरो। दिनै नोंथांमोना नुबाय
हाग्रामा महिलारिया जेरैखियाब्लाबो इलेक्सन गेलेनानैहाय BPF पार्टिखौनो देरहाहोफिनगोन होननानै बुंनायखौसो जों नुदों। अब्ला खौसेथियालाय बहाथो थांखो? स' लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन, हाग्रामा महिलारि सारा जिबनावबो बर' हारिखौहाय खौसे जाजानायखौ हास्थाया आरो जाय बिथांमोना हाग्रामा महिलारि सारनि रायजो सालायनायखौ नुवाखै, नोंथांमोना हाग्रामानो भट हो आरो हाग्रामा महिलारिखौ देरहाहोनानै नाय बिथाङा माबायदि रायजो सालायो आरोबाव टेस्टिं खालाम। गोजोन्थों। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।